बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउस दङ। दिनै 27 जुन समबार। दिनै देग्लायनि एचएस जोबथा बोसोरनि आनजादनि फिथाइखौ एएचएसइसिआ फोसावगोन। दिनै फरायसाफोरा गावनि खस्थ'नि फिथाइखौ नुनो मोनसिगोन। गोबाव साननिफ्रायनो फरायसाफोरा गावनि खस्थ'नि फिथाइखौ नायनो नेबाय दंमोन। नाथाय एएचएसइसिआ माखासे जेंनानि थाखाय फोसावनाय जाथ'वाखैमोन आरो दिनै फोसावनाय जासिगोन। दिनै फुंनि 9 रिंगायाव एएचएसइसिआ एचएस जोबथा बोसोरनि आनजादनि फिथाइखौ फोसावगोन। फरायसाफोरा results.assam.nice.in, assamresults.co.in, assam.results.in, ahsec.assam.gov.in बायदि वेबसाइटआव गावनि खस्थ'नि फिथाइखौ नायनो हागोन। सनितपुर जिल्लानि सासे बर'नि फिसाया सनानि मेडेल मोननो हानानै ओनसोलजों लोगोसे हारिनि मुं लाखिदों। सनितपुर जिल्लानि मिसामारि पानबारि ओनसोलनि चन्द्रपुर गामिनि दिगान्त बर'नि फिसाजो रिया बर'आ मध्य प्रदेशनि इन्द'राव खुंजानाय दा नेशनेल मुवाइ थाइ चेम्पियनशिप 2022 आव गेलेनानै रिया बर'आ सनानि मेडेल मोननो हायो। बर'नि फिसा नबजित नार्जारिया DID लिटिल मास्टार सिजन 5 आव देरहासार जानो हाबाय। नबजित नार्जारिया गुबुन 4 बादायगिरिफोरखौ फेजेननानै देरहासार जानो हायो। आसामनि गुबुन 2 बादायगिरि अपुन पेगुआ 1थि रानार-आप आरो आथियाश्री उपाध्याया 2थि रानार-आप जानो हायो। नबजित नार्जारिया देरहासार महरै ट्रफिजों लोगोसे GTBनिफ्राय 5 लाख रांनि चेक, डिश टिभि मार्केटिंनिफ्राय 3 लाख रांनि चेक आरो राजेश स्पेसिसनिफ्राय 2 लाख रांनि चेक मोननो हायो। अपुन पेगुआ 1थि रानार-आप महरै ट्रफिजों लोगोसे 3 लाख रांनि चेक आरो आथियाश्रीया 2थि रानार-आप महरै ट्रफिजों लोगोसे 2 लाख रांनि चेक मोननो हायो। नबजित नार्जारिनि देरहानाया फिन फोरमान खालामबाय दि जों बर'फोरा बयबो खौसे जानानै खामानि मावोब्ला जोंखौ रावबो फेजेननो हाया। DID लिटिल मास्टार सिजन 5 आव देरहासार जानो हानाय नबजित नार्जारिखौ दुलाराय बर' फरायसा आफादा गांसे प्रेस रिलिजनि गेजेरजों बरायदों। बेजों लोगोसे देरहासार जानो हानाय नबजित नार्जारिखौ दुलाराय बर' फरायसा आफादा क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि हेफाजाबाव गाबोन 28 जुन मंगलबार खालि फुंनि 9 रिंगायाव क'क्राझार जौसिन आरो थांखिबां फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव बरायगोन आरो मान बावगोन। क'क्राझार जिल्लानि बातारमारि गामिनि रायजो राजाफोरा सान्दामारियाव थानाय 32 बिघा हायाव क'क्राझार जिल्ला खुंथाया सार्किट हाउस लुफुंनो नाजानायनि हेंथायै हा बिगोमाफोरजों लोगोसे बनस'आ गोख्रों खुद्रिसारदों। बे खुद्रिसारनायाव बाहागो लानाय सासे बैसोगोरा आइजोआ बिटिआरनि गाहाय प्रमद बर'खौ सोंथि खालामनायजों लोगोसे गोख्रों रावजों सोंखारियो। प्रमद बर'आ गोदो मा सुक्ति लाना फैया, दिल्लीयाव सुक्ति लाजेनब्लानो बुंबोनांगौमोन दैयाव थांनाय साहाफोरखौ मानो नाया हौवा सहि होआ। जों बांलादेश नङा, जों बर'। बेवहायनो गोदो गोदायनिफ्राय रायजो जाबोनाय होनना। प्रमद बर'आ मानो बर' उफाधि लादों? प्रमद बर'आ बर' उफाधि लानानै बर' फिसाफोरा गोदाव सोराव हालाय हाफाय जानांगौबा बर'नि हाखौल' मानो? रोजा रोजा भुटान सिमना खाथियाव खालि बर'फोरखौल' होखारदों। नेपालिफोरखौ हादान सिफायनायखौ मानो होखारा? जों बे हाखौ मालाबाबो हगारा, जिउ गारगोन थेवबो हगारा, जेल जानांगौबा जागोन। प्रमद बर'आ सासे चिफ जानानै बादा होनो हायो। बर' मानसि जानानै नों बर'खौ अनोमोनब्ला, नों बर' सानोब्ला, क'क्राझार बायदि सहरखौनो सेनो हायोब्ला बेसेबां लाजिथाव बर' हारिया होनना। मोनसे दुखुनांथाव जाथाय। आसामनि सासे लाइमोना गुजरातआव खारबाय थानाय ट्रेननिफ्राय गोग्लैनानै जिउ खहा जायो। जिउ गोमानाय लाइमोनखौ कामरुप जिल्लानि सुवालकुसि सहरनि बातिपारानि थागिबि प्रान्जल मेथि होनना सिनायथिनाय जादों। न'खरनि सुबुंफोरा फोरमायनाय बादिब्ला प्रान्जल मेथिया न'खौ गारनानै गुजरातआव गावारि कम्पानियाव खामानि मावनो थांदोंमोन। पुलिसा फोरमायनाय बादिब्ला प्रान्जल मेथिया खारबाय थानाय ट्रेननिफ्राय गोग्लैनाय लोगो लोगोनो जायगायावनो जिउ खहा जायो आरो उनाव अहमदाबाद रेलवे पुलिसा गोथै देहाखौ बोखाङो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।